बिबार नों बिबार मानो बारो बे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारा मानो बारो मासिबां गरमब्रा बोथोरालाय मा खालामना थाबावनांगौब्रा रावबो लोगोफोरबो गैया हाथारलालां न'आवनो थांनानै पाबजि गावहैलाबाय थानोसैलां नै माथो कलथंसोलाय मा खालामगासिनो दं नोंलाय बेयावलाय हारसिंलाय गोदाव सोरावलाय थौ आंजों थांफानोबा बेरायनो गौरां पार्कआव हा मा बुंखो नों गौरां पार्कआवलाय मालाय जरा जरासो बेरायहैयो आं थाङालै बिदियाव नों हारसिं थां नांगौबा न'आवनो थांनानै पाबजि गावहैबाय थागोन आं थौलै थौ आं मेथाइ जाहोगोनब्रा नोंनो मा जानो होगोन ना बे फाग्ला बिदिजों जागोन बे गावबागाव हारसिं थांलै